दा एंड NGOआ आइजोफोरखौ लानानै जिउ खुंनाय राहा सांग्रांथि सावरायनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्ला सान्तिपुर समबाय समितिनि नब्लाङाव दा एंड मल प्रजेक्टनि बानजायनायाव आइजोफोरखौ लानानै जिउ खुंनाय राहा सांग्रांथि मेल खुंफुंदों। बे हाबाफारियाव आलासि नुजाफैदों DDM नवरत मिस्टार आलम दिउरी आरो दा एंड NGO मल प्रजेक्ट क'अर्डिनेटर रोमै बसुमतारीजों लोगोसे गुनगोनां आलासिफोर नुजाथियो। रोमै बसुमतारीया फोरमायदों दि मोनसे गिदिरथार समस्यायानो जाहैबाय सावस्रिनि जेंना। सिगांनि समाव मोनजायैनि थाखायनो उखैना थैनो गोनां जादोंमोन। देवस्रि ओनसोलावबो गोबां गोरिबफोर दं। बेखौ लानानै दिनै जिउ खुंनाय राहा सांग्रांथि मेलखौ खुंनाय जादों होननानै जोंनि खौरांनि सिगाङाव रोखायै फोरमायनानै होयो। आंनि मुङा रोमै बसुमतारी। आङो एक्चुअली बासुगाव उलुबारिनि। आङो दायो दा एन्डआव खामानि मावनाया 7 बोसोरसो जाबाय। दिनैनि जिथु प्रग्राम बे प्रग्रामनि मेन थांखियानो जाहैबाय जिहेतु जोङो बेवहाय देवस्रि एरियायावहाय मोनसे मानसिफोरनि जिउ खुं राहाखौ जों बोरैहाय मोनसे मोजां माबा खालामनानै लाबोनो हायो बेखौ लानानै जिहेतु जों खामानि मावदों। दा बेवहाय जोङो बे खामानिखौ मावनायनि सिगां जोङो बाहेरानिफ्राय सासे कनसालटेन्ट लिंहरनाय जादोंमोन। दा बिथांखौ माने बे एरियायाव मा खामानि मावनो हायो, मा खामानि मावनानै जों आवगायलांनो हागोन आरो मा पसिबिलिटिस दं बेखौ लानानै मोनसे स्कपिं स्टाडि खालामहोदोंमोन। बे स्कपिं स्टाडियाव जा फाइन्डिं जा मोनदों बे मोननायखौनो जोङो दा दिनै बे माखासे आइजोफोरनो जों फोरमायदों जे जों बे जायगायाव मा खामानि मावनो हाथावथाव आरो मा खामानि मावनायनि पसिबिलिटिस दं। जों नंगौ जों गोबां खामानि मावनायनि मोनसे बिथांखि लागासिनो दं। जेनेबा मोनसेयानो जाहैबाय माने जेरेखम जों जिथिया लाइभलिहुडनि सायाव फैयो, लाइभलिहुडनि सायाव जिथिया जों रायलायो अब्ला मोनसे मेन खोथाया जाहैबाय नै रथि काफ्रा मखान। जानायनि थाखाय आदार नांगोन, थानायनि थाखाय न'खर नांगोन आरो गाननाय जोमनायनि थाखाय जि नांगोन। जा बे मानसिनि थाखाय बा बयनिबो थाखाय बेसिक। आरो जों बेखौ बोरैहाय मा खालामगोन, बोरै लाबोनो हागोन बेनो जाहैबाय मोनसेल' उपायानो जाहैबाय इनकाम। मानसिनि आखायाव इनकामखौ बारायनांगोन आरो इनकाम बारायनांगौ जायोब्ला खामानि मावनायनि मोनसे सुबिदायाबो थानांगोन आरो बेवहाय खामानि मावनायनि माखासे इनभारमेन्टआबो थानांगोन। दा इनकामखौ जों बारायनायनि मोनसे बिथांखि लादों आरो बेजों लोगोसे जेरेखम जोंनाव मोनसे गिदिरथार समस्याया जाहैबाय, जेंनाया जाहैबाय सावस्रिनि जेंना। बे सावस्रिनि जेंनायाबो गिदिरथार मोनसे जोंनि थाखाय जेंना। जे जों गोबां समावहाय जों बेखौबो नुयोमोन जे माने सावस्रिनि सायावहाय जे बांसिनानो जों पेपार कागजाव नुयोमोन जे मानसिफ्रा मोनजायैनि थाखाय गोबां मानसिया जिउ खहा जादों, अमुक जायगायाव ओरैबायदि मोनजायैनि थाखाय इसिखिनि मानसि थैदों होननाय नुयोमोन। खिन्थु जों दा नुबाय मा बे एरियायाव बा दस्रा एरियायाव जों कम्पेयार खालामनानै नुबाय दा बांसिन माने जे जों सिगाङाव जिथु माने धोनि मानसिनि बेराम होनोमोन जिथु NCD नन कमिउनिकेबल डिजिज, दा जोङो बे देवस्रि एरियायावबो गोबां नुनो मोनबाय। खारन माने मानसिफ्रा जानायनि थाखायसो बांसिन मर्टिलिटि आरो मर्बिडिटि रेटआ बारायगासिनो दं। आरो जेरेखम जानायनि थाखाय जों जेनेबा गावनि BMI खौ मिन्थिनो रोंला, बडि मास इन्डेक्सखौ, जायनि थाखाय अभार वेट जाबाय, सुगार ओबेसिटी जाहैबाय, जायनि थाखाय बियो पेरालाइज जाबाय, केन्सार जाबाय आरो बिदिनो सुगार, डायबिटिस बेफोरनि माखासे मानसिफ्रा माने सिखार जाबाय आरोखि। दा बेखौ लानानैनो जोङो दा बिथांमोनखौ माबोरैहाय जों बिनिफ्राय गोजानाव थानो हायो, माबोरैहाय जों बिनिफ्राय एसे सांग्रां जानो हायो बिनि सायावबो जों खामानि मावगासिनो दङ। आरो लोगोसे जोङो मोनसे खामानि मावबावदों माने बे जाहैबाय माने जे माखासे सरकारफ्रा गोबां स्किम्स जोंनो बा जायगायाव बा एरियायाव गामिफ्राव हरगासिनो दङ। दा गोबां गामि गोथौनि मानसिफ्रा बे स्किम्सफोरनि सायाव गोबां नलेज गैया आरो मिथिया। दा बेखौबो लानानै जों बिथांमोनजों बा गामिनि मानसिफोरजों बोरैहाय बे स्किम्सफोरखौ बे जायगायाव लाबोनो हागोन बा स्किम्सखौ मोननायनि थाखाय जों बोरैहाय खामानि मावनो हागोन, जों बेखौबो जयै खामानि मावनानै मोनसे आवगायलांनाय मोनसे हाबाफारिखौ लादों आरोखि। जोंनि दा एन्डआहाय एक्सुवेलि बे चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो खामानि मावगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जों एक्सुवेलि मोननै रोखोमनि खामानि मावदों। बे मोनसेया जाहैबाय इनस्टिटिउसन लेभेलाव आरो मोनसेया जाहैबाय ग्रासरुट लेभेलाव। ग्रासरुट लेभेल होनोबा जों चिरां डिस्ट्रिक्टआव डाइरेक्टलि जों गामि ओनसोलजों थानानै खामानि मावदों। आरो इनस्टिटिउसन लेभेल होनोबा जों मोनसे आइडिया होननाय मोनसे ब्रान्च खालामदों। बे जाबाय इनस्टिटिउट अफ डेभेलपमेन्ट एक्सन। बे आइडियानि गेजेरजों जों मा खालामदों, अल नर्थ इस्टआव जेरेखम जोंनाव 7टा स्टेट दं। दा बे 7टा स्टेटआव जोङो
गुबुन गुबुन NGO फोरजों जोङो बिथांमोनखौ केपासिटि बिल्डआप खालामो हेन्ड हल्डिं सापर्ट खालामो जाहाथे बिथांमोनाबो समाजाव मोजां खामानि मावनो हायो दा बे हिसाबैनो जोङो जोंनि नर्थ इस्टआवबो बेलेग बेलेग स्टेटआवबो जों खामानि मावगासिनो दं थ्रु आइडिया दायो एक्सुवेलि दिनैनि जिथु प्रग्राम एक्सुवेलि जों बेवहाय बे ड्रप आउटफोरखौ जों लेंहरनाय जाथ'वाखै एक्सुवेलि जोंनि प्लानाव दं बे ड्रप आउट माने जायफोर माने स्कुल कलेज फरायनानै जायफोर माने दा फरायसालियाव थांथ'लिया दा जों मा सानो बिसोरनो डाइरेक्टलि इनकाम जेनेरेसननि मोनसे गोनांथि जायो दा बेनि थाखाय माने स्किल्स ट्रेनिं मा स्किल्स ट्रेनिंनि गोनांथि बा बिनि इन्टारेस्टआ मा बिनि सायावबो जों मेपिं खालामगासिनो दं खारन माने दा डिपार्टमेन्टआबो बहुत बेलेग बेलेग धरननि ट्रेनिं होगासिनो दं दा जिहेतु माने बे इयुथ्सफ्राबो जायफोर माने ड्रप आउटफोर बिसोरो हयथ' डाइरेक्टलि मिन्थिया बे बबे ट्रेनिंखौ बबाव जों मोनगोन बबाव थांनानै मोनहैगोन बिनि थाखायनो जोङो मोनसे ब्रिज बायदि बिथांमोनजों जों खामानि मावगोन जे बिथांमोननि एक्जेक्टलि मा ट्रेनिंनि गोनांथि दं आरो बे ट्रेनिंखौ जों बोरैहाय सोरजों कानेक्सन खालामना होनांगौ आदसा बेबो मोजां सोंलु जे एक्सुवेलि जोंनि दा एनखौ जिहेतु जाय स्पन्सर खालामो बे जाहैबाय माने जिहेतु मोनसे खोथाया बे सैथो जे NGOफ्रा माने प्रजेक्ट बेसै खामानि मावनांगौ जायो फान्डिंनि थाखाय जिहेतु बेलेगाव बिदि एक्सट्रा बिदि फान्ड मोना दा बे प्रजेक्ट लिरनानै जोङो माखासे डनार्सफोर थायो आरो जायफोर वेल विजार्स जायफोर माने समाज गुस्लायनायनि थाखाय समाज मोजां जानायनि थाखाय जायफोर खामानि मावनो गोसो दं दा बिथांमोनहाबो मोनसे अर्गेनाइजेसन हिसाबै थायो दा बिथांमोननो जोङो माने प्रप'जाल लिरनानै साबमिट खालामो आरो बे प्रप'जाल हिसाबैनो जों खामानि मावो आरो बेजों लोगोसे माखासे इन्डिभिजुवेल हिसाबैबो डनार्सफोर दं जायफोर माने गावसोरनि फैसाखौ डनेसन होयो बा समाजनि गोरिब दुखिया मानसिफोरजों खामानि मावनो थाखाय बेफोर माने जोंनि माने फान्डिं सर्सआ बेनो आरोखि क'क्राझार नोगोर मावसारि आफादनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार नोगोर मावसारि आफादाव प्रपार्टि एबा हल्डिं टेक्सनि सेल्फ एसेसमेन्ट आरो रि एसेसमेन्ट खामानिया सोलिगासिनो